गोथौ गोथौ सेस थांजोब्बाय खैथा न'खर थांखो बे नै बेखिनियावनो खैथा घर आयौ सेस बर'नि न'खरफोरा नै बेथ' बे दैयावनो थाखाबाय दैमा गेजेरावनो थाखाबाय बे न'आ नै नाय हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ' थ' गाइस जोंनि खाथियाव दैमा बायनानै ओरैबायदि गिदिर दैबाना जादों आरोना गाइस माने दाथ' अखा गैला अखा गैयाबाबो माने बे दैमा बायनानैनो ओरैबायदि गिदिर दैबाना जाखाबाय माने एकदम गामियानो खावसे दैमा जाखाबाय सेस नोंथांमोना देखायनि आं नायलांबाय था जोबजासिम दे गाइस लामाफ्रा नै दै दै होनलाय सेस सेस गोथौ गोथौ सेस थांजोब्बाय गोथौ नामालै गोथौआनो बिराद वस आग्ला गोथौलै वाह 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 सेस गाइस खैथा न'खर थांखो बे नै बेखिनियावनो खैथा घर आयौ सेस बर'नि न'खरफोरा नै बेथ' बे दैयावनो थाखाबाय दैमा गेजेरावनो थाखाबाय बे न'आ नै नाय गाइस सेस गाइस न'खरफोरा सेस दैमा गेजेरावनो थाजोब्बाय आरोना न'खरानो नै दैमाया सेस लांजोब्बाय बेथिंबो नै सेस्ला सेस्ला सब दैमा जाजोब्बाय आरोना गासिबो दैमायानो बेसेबा गिदिरखा नै बेथिंसो बोहैखादों ओरै नाय गाइस ओरै थांदों सेस गामियानो दैमा खावसे जाखाबाय माने आयौ बिसिबा दुखु बेस्राफ्रा दायो ओइस गोलैलायसिमसो सेसलै ओरैजाय देखायबावनिसे ओइ बारलांला होनदांलै बारलांला आथिं थांला आथिं हा वाह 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 गोगोम नांबायलै आथिङाव सेस सेस नै आयौ नै माथावरि बायनानै बेथिंनिफ्राय फैदों दैया दैमानि सेस सेस साफा दैमाया ओइ माथि नांगोन दा आरो बियो थांनानै गोमाना थायोबालाय गिलायलांबाय आं सेस नायदो गाइस माबा लाबोलायबाय नाव लाबोलायबाय मानसिफोरखौ बारनो हायिफोरखौ बारनो थाखाय आरोना बेयो दैया सेस जाजोब्बाय दा नायदो गाइस सेस नै दैमानि हा जाजोब्बाय बेयो एकदम दुब्लि बे माइ गायग्रासो दुब्लिमोन आरोना ओमफ्राय सेस दैखौ नायदो माथिं बोहैखो दैमासो जाखाबाय माने गामियानो दैमा जाबाय दैमा गेजेरावसोखा सेस गाइस सेस दंथ' गाइस ओमफ्राय बेयाव जायफोरा लोमजादों आरोना बे दैजों ओमफ्राय बिसोरो बेयाव थाजोबदों दै गासिबो ओरैजाय नायदो केम्प माने बे एलपि स्कुल आरोना गामिनि ओमफ्राय बेयाव थाजोबदों गासिबो दे एसे देखायनानै आं नोंथांमोननो नायलांबाय था जोबजासिम दे गाइस बेयाव थाजोबदों आरोना बै दै लोमजाग्राफ्रा गासिबो माने बे हाग्रामारिनि खिना बेयाव नायदो नै बे केम्पआव थादों केम्पानो बेयो एलपि स्कुल जाबाय बे गामिनि बेयाव थादों आरोना गासिबो नोंसिना मा गासिबो लोमजोबखाबाय नामा हा ए ओमफ्राय बेयाव जेनेबा बेयाव थादों दा नोंसोरो ओमफ्राय जानायफ्रा सोरबा होफैदों नामा रावबो होफैयाखै ने ओमफ्राय न'नि खिनायानो लाबोनायानो आरोना माइरं होफैदोंमोन सोर ओमफ्राय मैया सोरबाफोर फैदोंमोन नामा गिदिर मानसि ओरैनो सोर मण्डल ओमफ्राय प्रमद सारमोन फैयाखै फैथ'वाखै ने ए फैगोनसो नामा दायोफोर ओमफ्राय दालाय मारै बिराद खस्थ' मोनबायना लोमजोब्बाय न'आव थानो मोना सेस दैसायाव गोजावजोबनाय बायदि जाजोबना दङ दा जायगाया थांनो हाया लामाफोराबो दा थांबायना एसे
सेस गायनाय माइफोराबो सेस जाजोब्बाय एसे फबजोब्बाय मा जाबावगोन दा आरो सेस आलाय सिलाय जासिगोन बिराद दुखु उपाय गैया ना सेस खालामजोब्बाय दैया आं बेयाव थानाय जायगाखौ एसे देखायनानै नोंथांमोननो दे नायदो नै बे मा बेथ' माबासोना बेयावबो थादों बे अफिस रुम नैबे स्कुलनि बेयावबो थाजोबदों गासिबो ना ओमफ्राय आरो मायाव थादों औ बेखिनिया गथाय बेखिनिया औ बेखिनिया बे परियाल थादों बेयाव फेमिलि गासै नायदो माबाफोर जेनेबा मायबाफोर होनदोंमोन नामा मायबाफोर होगोन मागोन होनायालाय मिया रेसन एसे होदोंमोन सरकारनिफ्राय बेनिफ्राय दा जेनेबा रायजोआबोथ' मोननांगो रायजोआ इनिफ्राय रायजोनिया दिनै फैनो गोनांमोन दा फैगोना फैया सरकारनिफ्रायसो ना नङा होमबा बेनिफ्राय दा जेनेबा अबस्थाथ' गैखाला सेस थांजोब्बायना देखायदोंमोन आं बोरमा अमा दाउ इनि जेरैबायदि नै गासै बेयाव हांसोफोरखौबो दोनजोब्बायना आरो बै अमा दोनबावदोसो ओइ तिरपाल सोंनानै नै गाइस दुब्लियाव ओरै नाहरनो हागोन नोंथांमोना ओइ तिरपाल सोंनाया बेयाव अमा दं आरो ना ओमफ्राय दा सोरबाफोर मायबा होगोन होननानै बुंदों नामा बेनि माबानिफ्राय सरकारनिफ्राय नायनो फैगोन होननानै बुंदों आरो दा फैगोन बायनिफ्राय जेनेबा इसोर बुंदों 3 फुटनि सायाव बाहाय गोथौआ जानांगौ होमबाना जेनेबा इसोरो बे माबानि हावानि माबाखौ लाना फैगोन दा इनिफ्राय जेनेबा माबा दैया बाहाय थलेरखाय थारमाने नाव सलायनो हानाय नङा होननानै बुंदों आरो दा इनिफ्राय नलेबा गोथौ मोनबा इसोरो माबा मोनसेबो बेबस्था लादो आरो इसोरो फैबाय थादो दसे 1 घन्टा 1 घन्टा बा 1.5 घन्टानि उनाव मोनहैगोन जों ओमफ्राय जेरै हायो ओरै थाथ'नो सुजि मोजां खालामोबाथ' मोजांसै ना सेस सिजोबबाय गाइस दै गेजेर गेजेर हाबनानै भिडिअ बानायनानै नै गामसा सामसा साफा जाजोबना फैबाय सेस दाथ' बेखिनियानोसै दे गाइस भिडिअआ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन ओमफ्राय आं थाब भिडिअ हगारनाय जाथाराखै बे साननैसोआव अखा हानायजों लाबजों एसे बोरैबा जागासिनो आरोना नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय गाइस बाय बाय